खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै समबार बाराय नोंथांमोननि थाखाय दासिमनि मोननैसो खौरां लानानै फैलायबाय। अन्नानै चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। दानिया फै जोङो दिनैनि गाहाय रादाबाव। आरोबाव मोनसे दुखुनांथाव खौरां। बिटिआरनि क'क्राझार जिल्लानि गसाइगाव ओनसोलनि बर'नि सायावहाय जाबोबाय थानाय बायदिनो मैयाबो अनिमा बसुमतारीखौहाय गाग्लोबनानै रां सना लुथिनो नाजादोंमोन। गावनि गामिनिफ्राय गंसे अट' हमदोंमोन। साबखाथा ओनसोलनिफ्राय गसाइगाव फारसे फैबाय थानाय समावनो जादों बे जाथाया। जाथायनि सायाव अनिमा बसुमतारीनि फोरमायनाय बायदिब्ला अखा जुब जुब हानायखाय अट' ड्राइभारा दरजा एबा गारिनि पर्दाफोरखौहाय फांथेनो थोननायावहाय फांथेजोबदोंमोन आरो बे समावनो न' फारसे रायज्लायहरदोंमोन फनजों। बे समावनो सिनाय मोनै दुथां हान्जाया फैनानै अनिमा बसुमतारीनि आखाइयाव गोबौ हाथियारजों दानदों। गोबां थै बोहैनायावहाय बिहुस जानानै थादों। उनावहाय गुबुन मानसिफ्रासो फाहामसालियाव लानानै फाहामथाय हैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। अनिमा बसुमतारीनि फोरमायनाय बायदिब्ला सन्देहआव अट' ड्राइभाराबो लोब्बा दं बायदि होननानै फोरमायदों। अनिमा बसुमतारीया आखाइया बायदों होननानै फोरमायदों। दा खाथिनि पुलिस थानायावहाय एफआइआर दिसननाय जाबाय। चिरां जिल्लायावहाय फिन सासेबाव गोथै सह' मोननाय जादों। चिरां जिल्लानि बिजनी ओनसोलनि खामारगुरियावहाय थानाय खुख्लुमारि रडनि सेरावहाय थानाय लामायाव गोग्लैनानै थानाय थासारिनिफ्राय बोखांनो हानाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थैनाय सुबुंनि मुंखौ सेनं बिजनीनि कमलाकान्त बसुमतारी होननानै सिनायथि मोननाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला थैनाय सुबुङा शुक्रबारनिफ्रायनो गोमानानै दङमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बिनि गोथै सह'खौ मोननाय जाबाय। गोथै देहाखौहाय दै सायावहाय गोजावनानै थानाय नुनानै ओनसोलनि सुबुंफोरा पुलिसनो खौरां हरदोंमोन। दा बेखौहाय लांनानै काजलगाव जिएसपि देहा फाहामसालियाव पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जाबाय। मा जाथायनि थाखाय थैदोंमोन बेखौ दा पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। मा जाहोननि थाखाय थैदों, गाव हारसिङै थैदोंना सोरबा बुथारनानै गालांदों बेखौ मिथिथ'नो हानाय जायाखै। दा बिजिरनाय खामानिया जागासिनो दङ। गोजोनथाव खौरां फरायसाफोरनि थाखाय आरो गरिब सुबुंफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननायनि थाखाय आसाम सोलोंथाइ बिफाना फोसावनानै होबाय। एचएस/पिइउसि ग्रेजुवेट आरो पस्ट ग्रेजुवेटफोरनि थाखाय फ्रि एडमिसन होनांगौ होननानै गासै सरकारि कलेजफोराव लाइजाम हरबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। जाय नखरनि सुबुंफोरनि आयआ मुलाम्फाया 2 लाखनि खम जागोन बे सुबिदाखौ मोननो हागोन। बे सुबिदाखौ लानो थाखाय गावबागाव सार्केल अफिसफोराव थांनानैहाय बे मुलाम्फानि सार्टिफिकेटखौ लायनो हागोन। सोरबा सोरखारनि साख्रि दङब्ला रावबो मोननाय नङा होननानै मिथिनो मोननाय जादों। बेखौ रोखा खालामनानै होखानाय जाबाय। आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला 75% लानानै पास जानाय जानो नांगोन होनदों। आरो डुप्लिकेट फोरमानफोर नुयोब्ला बिसिनि मुंफोरखौ दाननाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे मोजां हाबा मावनाय खौरां। गुवाहाटी बरबारि ओनसोलाव थानाय मे दानाव बर'फोर आरो माखासे ट्राइबेल सुबुंफोरनि न' सिलिंखार बिलिंखार खालामजानाय आसाम सरकारजों होस्रांजानाय न' बां गैजायै सुबुंफोरा देहायाव गोबां लोरबां जाबायमोन होननानै खौरां मोननायनि उनावहाय डक्टर अनजालि दैमारिनि हानजा आरो गोबां हानजाफोरा फ्रि सावस्रि बादा खुंहैदों। जेरै गुवाहाटी बर' थुनलाइ आफाद, रेगा फाउन्डेसन, कटन साहा एलुमिनियाम आरो बर' उमेन जास्टिस फरामनि बानजायनायाव बे बेसेन नाङै सावस्रि बादाखौ खुंदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला दासिमबो सोरखारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै होननानै बरबारिनि ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायदों। गुवाहाटी सिटिनि आर्ट्स हस्पिटाल आरो डाक्टार नार्सफोरनि थुलुंगाजों मददजों बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि कमलाकान्त मोसाहारि, गुवाहाटी जिल्लानि बर' थुनलाइ आफादनि जिल्ला आफादगिरि लहित चन्द्र बसुमतारी, अनजालि दैमारि, रेगा फाउन्डेसननि गाहाय नेहाथारि बिथांमोननि बाहागो लानायाव बे हाबाफारिखौ जाफुंसार होलांदों होननानै मिथिनो मोननाय जादों।
पुलिसखौ हमदों। पुलिसनि मुंखौ एबा हमजानाय कनस्टेबलनि मुंखौहाय मुजिबुर रहमान बङाइगाव थानानि पुलिसफोरा हमदों होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे हमजानाय कनस्टेबला माबा मोनसे रेकर्डनि मुङावहाय गोबां रां दाबिदोंमोन। रां दाबि जानाय सुबुंनि मुंखौहाय सुखिराम भमित होननानै मिथिनो मोननाय जादों। बे रां बिनायनि सायावनो एजाहार होनाय जादोंमोन। बेखौनो लानानै एरेस्ट खालामनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। मोनसे जाफ्लेबाय थानाय बायदि खौरां, सासे जवाना सासे नार्स सिख्लाखौहाय मोजां मोनफ्लानानै हाबा खालामनानै लागोन होननानै बुरखायनानै जिनाहारि खालामदोंमोन। उनाव थगायनायनि दाबिद दास एबा आसाम राइफलनि सरखारि मावग्रा बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय माजाबारि गामियाव जादों बे जाथाया। उनाव थगायनायनि नार्स सिख्लाया दाबिद दासनि बेरेखायै सालबारि पुलिस थानायावहाय गसर दिसननाय जादोंमोन। दा बिखौहाय आसाम पुलिसफोरा दाबिद दासखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां, गुबुन हादोराव खामानि मावहैग्रा आरो गुबुन हादोरनिफ्राय अनसुंथाइ लाबोग्रा सुबुंफोरनि थाखाय बोसोराव 10 लाख रां लाबोनो हागोन एबा दैथायहरनो हागोन होननानै सेन्ट्रेल सोरखारा फोसावनानै होदों। आरो सोरबाफोर बिनि बांसिन लाबोयोब्ला 90 दिनसिमनि गेजेरावहाय रिपर्टखौ होनो नांगोन होननानै मिरु सरकारा फोसावनानै होदों। सिगां 1 लाखमोन आरो 30 दिन सम होनाय जादोंमोन। बे रुल्सखौ सोलायनानै होनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।